Hello guys, welcome back to my channel and my new video guys. माने मा बुंनो आरोखि ना नोंसोर अलरेडि मिथिखाबाय दिनै भिडिअ मानि थाखाय जादों आरो मा होनोमोनलाय गाइस बे भिडिअआ आंनि खालि आंनि भिउवार्स आरो आंनि साबस्क्राइबारफोरनि थाखायल' आरोखि ना गाइस. फाइनाली गाइस 2023 इज गन थांमारबाय आरोखि ना फाइनाली गाइस. आङो बहुद बाखाबायमोन बे इयारखौ आरोखि ना. ओमफ्राय गाइस मा बुंनो आरोलाय बे बहुत एक्साइटेड आरोखि ना बे इयार्सनि थाखाय आङो माने 2024 नि थाखाय आङो बे 2023 आव आंनि माने मोजाङानो जायासै आरो जेबो मोजाङानो जायासै आंनि लाइफआव. जा सानदोंमोन जा ओरैबायदि जेबो जायासै बहुत गाज्रिमोन आरोखि. स' गाइस मा जानायखौलाय आरो माथो खालामनो हायोना, दायोथ' जेबो खालामनो हाला. बेनिखायनोथ' दायो आसा खालामबाय आरो 2024 आवहाय जा जायो मोजाङानो जाथों आरो नोंसोरनि लाइफआवबो जा जायो मोजाङानो जाथों आरोखि गाइस. आरो बयनिसिमबो हेपि निउ इयार. नोंसिनि फेमिलि नोंसिनि लोगो सबनिसिमबो आरोखि आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि निउ इयारनि विश खालामबाय. आरो गाइस माने जानांगौखौ रावबो हमथानो हाया आरोखि ना, थेवब्लाबो विशथ' खालामनो हायो गाइस. बेनिखायनो विश खालामबाय. आङो बे भिडिअखौ खालामनो सानदोंमोन बाट आंनि किउटी साबस्क्राइबारफोरनि थाखाय बे भिडिअखौ लाबोबाय. स' नोंथांमोना बहाबा बेरायहैदों जानो हागौ निउ इयारनि थाखाय. आरो जेबो प्लेनानो गैया, मालाय थांदों लोगोफोरजों थांदों, बयफ्रेन्डजों थांदों, फेमिलिजों थांदों. आरो गैया उन्दुनायानो आरो गाइस. दिनैबो सानसे उन्दुनायानो जाबाय. थांगोन गाइस, माला थांनाय जागोनथाय, जिखुनु जाया थांगोन आरोखि जोंबो बेरायनो. मानोना बेरायनो लुगैनाय एसे बोसोर गोदानावहाय बयबो थाङो जिहेतु जोंबो थांगोन. ओमफ्राय खाथि खालायावनो थांसै आरो बहाथो गोजानाव थांला गोजानाव, बे खाथियावनो थांसै. ओमफ्राय गाइस मालायफोराहाय मा होनोमोनलाय हरसे थानानै हेपि निउ इयार बरायलायो मालाय. जोंफ्रा गैया आरो न'सो नेनांदों दाबो. बिमामोनहा पिकनिक थांदों, दादायाबो थांदों. ओमफ्राय आं हारसिं दं आरोखि दायो न'आव पिकनिक जाहैदों मालाय. आंहाथ' गैया आरो देग्लाय माने आङो बिदि हरसे थानानै बिदि निउ इयार बरायफेराखै आरो ना गाइस. माने हर गेजेराव जा फन खालामो हेपि निउ इयार होनो, बेखौबो हेपि निउ इयार होनहरसै जाबाय आरो गैला. बे 2023 आवहाय जायफोरा मोजांमोन जायफोरा गाज्रिमोन बेफोरखौथ' आं मिथिला, सोरना गाज्रिमोन सोरना मोजांमोन. बाट आंना हले बहुत गाज्रिमोन, आं बेखौ खिन्थाबाय. माने आइ होप आरोखि ना गाइस नैबे 2024 आव बिदि माब्लाबाबो दाजाथों आरो आंजों जा जादों बेयो रावजोंबो दाजाथों बास. आरो माने जायफोरना मोजां आरो बिसोरनि थाखाय मोजां. 2024 आवबो बेबायदिनो मोजां जानानै थांदों नोंसिनि थाखायबो गाइस. माने पिकनिक जानोबो जों लागोआवहाय सिख्लाफोर गैया आरोखि ना, सेंग्राफोराबो गैया गाइस. माने सोरबा होनोना सोरबा बिदिनो बुरि एकदम गोदोनिथ' नंजोबा, माखासेफोराबो होनो 1 थारिखआव फैसा गारनो हामा, 1 थारिखआव माबा माबि बिदिनो खालामनो नाङा, रायजानो नाङा, बहुत बायदिसिना होनोना मानसिफोरा. बिदिखौ आं फोथायाबो आरोखि ना बारा. गाइस बे भिडिअखौ माने मोनायावसो खालामबाय थादों आरो आं दायो मोनाखाबाय. 9थासो जाबाय आरो. ओमफ्राय नोंसिनि थाखाय नोंसोरखौ गोसोखांब्रबनानै विश खालामनो होननानै बे भिडिअखौ खालामबाय. डिस्टार्ब गाबबायथाय. स' गाइस मुथुआ सिखारबाय आरो. ओमफ्राय दायो आंखौ गाबज्रिहरदोंमोन लाबो. स' गाइस माने गोसोखांब्रबनानैसो बानायखादों नालाय उन्दुखाबावबायसोमोन आङो. मुथुआ सिखारबाय गाइस. खानायाव सना हाय होनलाय हेपि निउ इयार होना मानो उन्दुदोंमोन ना, सिखारबाय. स' गाइस नै सिखारबाय. गावदाङा देलायदोंना जोंहा, नों देलायदों मेंख्ल' जाजोब्बाय. गुंसेलबाय थायोलाय. स' गाइस माने भिडिअआ बहुत गुसुं आरो भिडिअआ मोनानिसो आरो मोनायाव नोंथांमोना मिथिखायो आंनि केमेरानि क्वालिटिया माबायदि. मबाइलानो खामानि गैखायाबालाय आरो केमेराखौलाय बहाथो जायो होनोना गाइस. स' गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोखि ना गाइस. माने ओमफ्राय आंनि आखाइया रायलायनाय टाइमाव ओरै थांफ्लांबाय थायो आरोखि ना गाइस. बेयो आंनि आखाइया माने थांनाय बोसोराव 2023 सोरजोंबा नांलायफ्लांबाय, रागा जोंफ्लांबाय आरो सोरखौबा बखिफ्लांबाय आरो एसेट्रा आरोखि ना गाइस. बेफोरनि थाखाय सोरखौबा माबा बुंफ्लांबाय, सोरखौबा माबा खालामफ्लांबायबा गोसो गोरबोनिफ्राय सरिबो बिबाय आरोखि ना. आंनि रायलायनायाव बारा जाब्रेलाय लाङा गाइस एखमबा. स' गाइस आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै थागोन आरो मोजाङैनो थागोन. आरो गाइस एगेन हेपि निउ इयार बयनिसिमबो.
थांखांनायाथ' थांबाय दायो फैगोना बयनिबो थाखाय मोजां जानानै फैथों again happy new year so guys दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय thank you so much next भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय माने next भिडिअ माने आंनि next भिडिअ दाहायफोर नङाबा गाबोनफोर फैगोन आरोखि ना guys so bye bye love you